हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे मोजां गाज्रि यूट्यूब चेनेलाव साफ्रोमखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' लोगोफोर दायो आङो न'आवनो दङ, दुलिबारियाव एसे थाबायलांनो नागिरदों। ओमफ्राय दुलिबारियाव थांनानै नोंथांमोनजोंहाय माखासे मोजां गाज्रि बाथ्रा सावरायनो आं आखायाव लादों। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। स' नायलांबाय थादो लोगोफोर बे समावहाय। दै लोंबावला माथो गोरान रानब्रा गैलालै मोसौआनो रानथाब फोनथाबसो नुलाय लांबायलां। जोंनि अमा खाग्रा मोसौ गलि बियो नै जोंनाव अमाया जागोनसो नामाब्रा गुदुदसे न' साइज खालि आइये थ' साइज बेखौबा गोदाबा नायजाया जानायफ्रा। मोजां खालै गनाय। स' लोगोफोर बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो साननाया बेनो जाहैबाय, माने बोथोरा संसारा जोंनि थाखाय बिराद गिथाव बाथाव जाबाय आरोखि ना। ओरैबायदि गिथाव बाथाव जाबाय माने मा होननानै मा रायलायबावनो ना। बेराफारसे गोबांथार बे संसारनि रंजानाय बाजानाय लब लालसा लुबैनायफ्रा जोंनि गोबांथार माने मोजां ख्रिस्टियानफोरखौहाय आद्रि खालामगासिनो दं आरोखि ना। बिराद ओरैफोरबादि माने संसारा मोसाफोरबादि जाबाय आरोखि ना, मोसा लख्राफोरबादि जाबाय संसारनि हाबिला लब लालसा लुबैनायफ्रा। स' बे समाव मोनसे खोथाखौनो आं गोसोखांदों आरोखि ना। जेब्ला आङो क्लास 9-10 मोन बे समावहाय मोनसे स्ट'रि फरायदों आरोखि आङो। मोसानि सना जासिनायालाय अफायथो मोजां जानो होननानै। माने मासे मैया दै लोंफैबाय थादोंमोन आरोना, पिक्चाराव बिदि नुजादों आङो। ओमफ्राय मोसाया मैखौ नुहुरनानै सनानि माला जासिदों आरोखि, जासिहरदों। मानो बेखौ जासिहरदों मोसाया? मोनजानांगौनि थाखाय, जानांगौनि थाखाय ना। माने मैया गावनि खाथियाव फैयोब्ला सनाखौ लब जानानै फैयोब्ला माने मोसाया मैखौ जानोसै आरोखि बेफोरबायदि। ओंखायनो लास्टआव बुंदों आरोखि मोसानि सना जासिनायालाय अफायथो मोजां जानो होननानै बुंदों। स' दिनै बेबायदिनो आरोखि ना संसारा जोंनो बिराद ओरैबायदि मोसाफोरबायदि जाबाय संसारा। माने बिराद मोजां बुस्थु जासिना रंजानाय लब लालसा बिदि सनाफोरबायदि जासिनायफोरबायदि दिनै संसारा जासियो। ओमफ्राय बे संसारनि जासिनाय, बे संसारनि रंजानाय ना, बे संसारनि लब लालसा गासैबो मोसानि सना जासिनायाल' अफायथो मोजां जानो। दिनै बेफोरबायदि आरोखि। नोंसोरो गोथौयै सानोब्ला बेखौनो मोनदांगोन। दिनै आं बेखौनो मोनदांदों आरोखि ना। बे संसारा मोसाफोरबादि जाबाय आरो सिंहफोरबादि जाबाय। बिराद डेन्जारास, बिराद गिथाव बाथाव आरोखि ना। माने ओरैबायदि नेनानै थायोना बे संसारनि लब लालसा लुबैनाय साननाय हनायफ्रा माने मोसानि सना जासिनायनि समान आरोखि। माने फैयोबानो ग्लब मन'नोसै, फैयोबानो ख्रेब जानोसै अख्रेबनोसै बेफोरबायदि। सोरबा जुदि संसारनि लब लालसा लुबैनायफोरखौहाय जुदि मोदोमनि लुबैनाय संसारनि लुबैनायखौ जुदि थाङोब्ला बा बेयाव थाङोब्ला गोग्लैयोब्ला ना, मोसानि सना जासिनायखौ नाजावनानै लानाय बायदिसो जागोन आरोखि। मोसाया नाथाय अननानै होआखैमोन मैनो, होदोंसोमोन गाव मोनजानांगौनि थाखाय मैखौहाय आरोखि ना। गाव सिखार खालामनानै मोनजानांगौनि थाखायसो जासिदोंमोन आरोखि। स' अनजाग्रा आंनि लोगोफोर नोंथांमोना मा सानो बिनि सायाव? आंथ' बेखौसो नुनो मोन्दों आरोखि ना। आंथ' बेखौसो मिथिनो मोन्दों बा बेखौसो सोलोंदों। बे लेसनखौसो आं दिनै सोलोंगासिनो दङ, सानगासिनो दं आरोखि ना। बेफोरबायदि आरोखि। बेनिखायनो बे गुसुं भिडिअनि गेजेरजों जेसेबांनाखि ख्रिस्ट' सिबियारि बा जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्स भिउवार्सफोर दङ बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय बे गुसुं भिडिअनि गेजेरजों।
दे संसारा बेफोरबायदिनो जाबाय आरोखि ना मोसा लख्रानि समान जाबाय आरो जोंनो मा सनानि माला जोंनो जासिगासिनो दं नाथाय बे सनानि मालाया जोंनि थाखाय बिराद डेन्जार बिराद गिथावथाव सोरबा जुदि बे संसारनि सनानि माला आं बै सना गुबैखौ होनाखै दे बे संसारनि सनानि माला जासिनायखौ जुदि लब जानानै गाननो थाङोब्ला आसा खालामो जेखि जाया सेंग्रायानो जाथों सिख्लायानो जाथों ना हौवायानो जाथों हिन्जावानो जाथों बिमायानो जाथों बिफायानो जाथों बियो गोग्लैगोन ग्लब मन' जागोन आरोखि बेफोरबायदि स' नायलांबाय थाबावदो लोगोफोर माखासे भिडिअ आं दिन्थिबावनि बे समाव आयु आरे जोंनि बारिनि आलु नै मुदुमफुल फिथाइयाथ' बैबाराव खोन्थाखांखाबाय आङो दाथ' बिराद गिदिर गिदिर थाइबाय आरो बे मुदुमफुलानो ओंख्रिबो जाबाय मोननोबो नागिरबाय आरोना सामब्राम गुफुर गायनाय बियो नायदो एसे एसे जाहांबाय आरोखि ना नै बेफोरनो बै बेसर थाव बानायनो थाखाय फैनाय जादों आरोखि देग्लाय माने बायनानै जाला थावखौ बेबायदि साननाय दं आरोखि स' हेल' खृष्टनि अनजिमा लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों एसेब्लाबो होननानै आं सानो स' बेखौनो आङो खावलायदों माने फोरबोनि गाहाम बाथ्राखौहाय नोंथांमोननिसिम लाबोबाय थानो आङो सेस्था खालामबाय थागोन आरो खावलायनाया बेनो जुदि नोंथांमोनाबो नोंथांनि लोगोनो अननानै आंनि चेनेलखौ शेयार खालामनानै हो जेन' फोरबोनि गाहाम बाथ्राखौ मोनहैबाय थानो बा खोनाबाय थानो मबाइलनि दुवारै मोननो हायैबाय थानायफोरबादि आरोखि स' फोरबोनि गाहाम बाथ्राखौ जोङो जेसे हायो एसे जोङो खोनासंलायनांगौ सोलोंज्लायनांगौ आरोखि ना आं मोनसे भिडिअ बा मोनसे टपिक लानानै फैगासिनो दङ बेनो जाहैबाय माबादि सोरबादि मानसिया फोरबोनि गाहाम बाथ्राखौ खोनासङो आरो खोनासंनो मोजां मोनो बेनि सायाव आरोखि आरो मानो खोनासंनो मोजां मोना फोरबोनि गाहाम बाथ्राखौ बेखौ नोंथांमोनजों मोनसे टपिक खालामगासिनो दं आङो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन स' हामबायसै खृष्टनि अनजाग्रा लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनानै बेयावनो दोनबाय गोजोन्थों